साबायखर थाबाय गोबारै आफा खुंनानै होनांगौ रायजोफोरा जोंहा मोसाखावरि ख्रिस्टि मोसाखावरि बिथांमोना थांथ' नङा जोंहा सोनाम मावरिया गावनिफ्राय मैथा बसुमतारी बिथाङा 100 रां होदों प्राइज होफैनाया गासै 2100 जाबाय बिथांमोना लांफैनो हासिगोन जयैनो फैदो जोबोरै मोजां मोसानाय जादोंआनो थाब जादों ड्रेसजों मोसानायजों गोबारै आफा खुंनांगौ दे रायजोफोरा आरोबाव आजावनो हासिगोन 2100 गोजोननाय थाबाय बिथांमोननिसिम।